खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी बिपिएफ दोलोआव थायै थायै जों मेंनाय मोनबाय नंगौ बे गोख्रों बाथ्राखौनो बुंदों आस्राबारि प्राइमारिनि सिङाव थानाय माखासे गामिनि रायजो राजाफोरा आरो बिथांमोनानो एबा माखासे मानि सोद्रोमाफोरा गोलाव बोसोर बिपिएफ दोलोआव थानानैबो जेबो जौगानाय खामानि मावनाय एबा ओनसोलाव एबा गावसोरनि गामिफोराव जेबो जौगानाय खामानि मावनानै होआखै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलो होननानै गोख्रों सोंखारिदों। बिपिएफनिनो माखासे सम एबा गोलाव बोसोर बिपिएफखौ मदद होबोनाय आस्राबारि प्राइमारि सिङाव थानाय आमिनपारा गामिनि गासै गं 17 गामिनि एबा गं 17 नखरनि सोद्रोमाफोरा दिनै खौरांनि गेजेरजों गोख्रों बाथ्रा बुंदों आरो बिथांमोनानो फोरमायदों दि 17 बोसोर बिपिएफ दोलोआव थायै थायै मेंनाय मोनबाय आरो नेनानैबो मेंनाय मोनदोंनानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथांमोना एबा आमिनपारा गामिनि रायजो राजा माखासे मानि 17 नखरनि सोद्रोमाफोरा आरो बिथांमोना फोरमायदों दि आमिनपारा गामियाव मोनसे समाव बिपिएफ दोलोखौ एबा बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरि हाग्रामा महिलारिमोन बिथांमोन बायदि दैदेनगिरिखौ आमिनपारा गामियाव गावसोरनि रां खरसा खालामनानै अमा सिथारनानै जाहोदोंमोन नाथाय लामा दोंसेबो बानायना होआखै आमिनपारा गामियाव लामा दोंसेबो बानायना होआखैनानै अजद होदों आमिनपारा गामिनि गं 17 नखरनिफ्राय आरो बिथाङा फोरमायदों आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा 5 बोसोर जायैयावनो गंसे सिसि ब्लक लामा बानायना होनो हादों बेखायनो आथिखालनि प्रमद बर'नि जा दैदेननाय इउपिपिएल सरकार बेखौ मोजां मोननायनिखायनो एबा मोजां मोननानै बिपिएफ दोलोखौ जोगारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों होनना बुंदों आरो बिथांमोनानो फोरमायदों दि इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननाय आरो गोबां ओनसोलाव जौगानाय खामानिखौ नुनानै बिपिएफ दोलोखौ नागारनाय जादों आरो इउपिपिएल दोलोखौनो देरहाहोथारनांगौ होननानै थामहिनबा उफ्रा बिसायख'थिनि जा इउपिपिएलआव बिजाथि होदों निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ देरहाहोथारनो थाखाय जों जगदान जादों होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोना मोनसे गिदिर बाथ्रा बुंबावदों दि थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ आमिनपारा गामिनि रायजो राजाफोरा अमा सिथारनानै जाहोदोंमोन नाथाय दोंसेबो एबा मोनसेबो जौगानायनि आमिनपारा ओनसोलाव खामानि मावनो हायासै बेखायनो बिपिएफ दोलोनि सायाव मेंनाय मोनबाय फोथायनाय गैला होननानै बिथांमोना रोखा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला बिपिएफ दोलोनि सायाव माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों आरो बिपिएफ दोलोखौ नागारनानै मा जाहोनाव इउपिपिएल दोलोआव थारैनो जगदान जाफैदों बिथांमोननिफ्राय बा बिथांमोननिफ्राय जा मिडियानि गेजेराव बाथ्रा बुंदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि मिडिया लोगो नोंथांमोननिसिम जोंनि बे आमिनपारानिफ्राय बरायनाय थाबाय जोङो दिनै बे आमिनपारा गामिनिफ्राय खुनु इउपिपिएलआव जों सापर्ट होनो गोसो गैयामोन जोङो सिगां बिपिएफ सरकाराव थानानै 17 बोसोर जोङो खाथिबोनानै बे गामिखौ जोङो खुनु डेभेलप खालामनो हायाखै जोंखौ नाहराखै जोङो दा खस्थ' भुगिनांदों दा बेनि गेजेराव दानि रुलिं सरकारा इउपिपिएल सरकारा जोंनि बे गामिखौ एसे एनै मदद होदों लामा सामा मावहरदों बेनिखायनो जोङो दा गामि सिङाव माखासे जा मोननांगौ मोन्थाय दंबावो जेनेबा लामा दालां माखासे स्कुलनि बाउन्डारिफोर बेफोरखौ जों मोननो हास्थायनानै जोङो माखासे गरिब दुखिया नखरफ्राबो एसे बायदिसिना मोननांगौफोरखौ मोनजानो लुबैनानै जोङो दिनै खावसेयानो बांसिनानो जों इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। साबेसे जगदान जादों? जोङो दा बिपिएफ दोलोनिफ्राय 17 गहर जोङो इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। आथिखालाव दैदेननाय बे इउपिपिएल सरकारा नोंथांमोननि बे गामि साखाथि बा नोंथांमोननि गामियाव मा डेभेलप खालामदों? दा नोंथांमोनहानो नायनो हागोन जोंनियाव मोनसे ब्लेक टकिं लामा 5 किल'मिटार मावगासिनो दङ रानिं लोगोसे जोंहा नैबे जोंनि गामिखौ बासायनो थाखाय सामफुर दैखौ प्रटेक्सननि थाखाय खामानि मावगासिनो दङ जों बेखौ नुनानै मोजां खामानि मावनायखौ नुनानै जोङो बे दोलोआव जयेन जानाय जादों। जोंनि बे गामियावथ' जौगानायखौ जोंनो बिनो थाङो जोंखौ लाजि फोनांहरो खुनु जोंनो मोनसे मोजां खामानि मावहराखै जोंबो मानसि जानो हायाखै जोङो बिपिएफआव थादोंब्लाबो जोङो ओरैनो सिं जानानै थानांदों
जेबो मोनथाय मोनाखै, जौगाथायनि खामानि जौगाथायनि खामानिबो मोनबोआखै। बिपिएफनि जिखिनि लिडारफोर दङ नोंथांमोनजों सावरायामोन, लोगो हमामोन? जोङो लोगो हमनो थाङो, रायलायो, जागोनल' होनो, खुनु मावा। 17 नानै जोङो बरायदोंमोन, मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। जोंनि रायजोनि मिजिङा जाफुंनांगौ बेल'। मेन जोंनि संसार जानायनि थाखाय प्रब्लेम दङ जोंहा। सामफ्रोद दैया जोंखौ मोनसे अलखदाव लाबोनो नागिरगासिनो दं। जोंखौ दा बे सरकारा बासायनो थांगासिनो दङ, बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि। देरहागोना खाथां। सिगां समावबो जोङो खामफासारखौ बोलो होदोंमोन, जों मेंनाय मोनदों, दा बेखायनो जोङो देरहागोनखौ नुहुरनानै जों बेवहाय ओंखारनाय जादों आरो। खामानि मावनायफ्राबो थिग दङ, आसा दं, देरहागोन। देरहागोना खाथां।